Ini kamu saya kunci. मा खालामदोंब्रा सोरबो गेमसो गेलेलाबायगासिनो माथो खालामदोंब्रा बेगार मानसिफोरालाय गेमजों गेम थांबाय सोरबो लाइमोन समखौलाय बिदिनो गेम गेलेयै बारहोनोसै नामाब्रा माथो खालामनोब्रा आसोल खामानि दामानि गैया अलंबार गेम गेलेनायखौ दोनथ'दोब्रा मानोब्रा अलंबार मोनसे आयदा सानदोंमोनलै आङो फैसा खामायनायनि नोंसोर राजि दंना सोर फाग्ला मा आयदा जालायखोब्रा जोंनो बिदिखौथ' नांगौ सोरफोर मा सिरि सिरि जाजोबखो नोंसोर राजि दंना गैया राजियालाय दंमोनलै देलाय बुंलाय माने इउटुबाव सर्ट मुभिस बानायनो नागिरदोंमोनलै नोंसोर राजि दंना गैयालै सोरफोर दंनायाथ' दंमोनलै नाथाय बाजेटआ बाजेटखौ टेनसन लानाब्रा नोंसोरो आंनाव सासे सिनायनाय मानसि दङ बेखौनो थांना लुटिनोसैथ' जागोन नालै थौ लांबार थ' बिदिब्ला जायगा एवनांगौ न' बेफोरावनो लोंथारनोसै देहाखौ एसे मोजां नांगौ खोमा बस जायगायाथ' दोंनाया दोंमोनलै मोनसे मोजांनो एकदमबारे गवा बिबायसानो थांनो नामा बस सिट जागोनथ' बेयावबो अब्लालाय थांजायो थ' होनबा बस र' बस सासे फैनो लागा दंबावोमोनथ' बे मोनफिनखोना ओइ फाग्ला फैनाया एफा गोबाव जायो नुवाखैनो आं दाना बसआ होख्लायबायमोन आंखौसो ओइ आसोलफोर न'आव एसे मार बेस्थ' दंथारोमोनलै आं लेट जाबाय फैनायाव दे जेबो नंला दाबो थौदो माथो जोंनो हारसिंनो मा दुखु जना थाबाय थाखोब्रा हिनजावफोर खारजाबाय नामा गैलालै आसोलफोर आंनिया बतिमायानो खारबाय आयौ रे मा एफा दुखु जाबाय थानोसै हिनजाव खारजानायखौनो थौदोब्रा लोंनोसै थौ बिदिब्ला थौ oh no मिनिस्लु जाथार माफोरा Red boss, bakal gue. Oh, no. Hello sir, fैदो नै बुरा हरबायलै आंखो बस खानजो लोंनोसै खेवनो फैदो बे साला सिनायाखै दे एखौ लाबाय जानो आयौ रे मा बां लाबदुत आंबो बायदि गाथोननि दैयाव दुगैबोला बायदि आयौ रे मा ओइ आंनि लोगोखौ मानो बुंहरनाय नोंसोरो No.